खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिनखौ सावरायबावबाय सबाय माजे जे फगबायनाय महर लानसिनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगफोरा जोबस्रांनानै जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय आङो जिहेतु सिगां ब्लगआव फोरमायखादोंमोन जे बैसागो फांसन नायनो फैदों आरो दंबावो होननानै दिनै नैथि सान आरोना थ' बेहायनो आं फांसन गुदियाव दंफैखायो माने मादैमोन न'आव सफैखाबाय आङो ओमफ्राय ब्लगआ एसे उल्टां फाल्टां जासिगोन आंना ओमफ्राय आं बेखौ होग्रोनाय जाबाय आरोना बेहाय माने गोलाव जानो हागौ ब्लगआ मानो होनबा बैसागोनि फांसन नालाय सोनाफोर ओमफ्राय आं गोलावबाबो गोलावैनो दोननाय जागोन आरोना जायखिजाया नोंथांमोना बेलेग बेलेग जायगानि मानसिफ्रा बारा इन्ट्रेस्ट गैयाबाबो नायफ्लांदोंबाबो आरोना ओमफ्राय आंहा आंनि गामिनिफ्रायसो इन्ट्रेस्ट जागोन ना उनावबाबो जोंबो मोसादोंमोन बे सनावहाय जोंबो मोसादोंमोन होननानै जोंहा बियानै फिसाफोर फंबाय बिनानावमोन दङ नालाय बिसोर नायफिननो हागोन ओंखायनो आं सोनानै दोननोसै ओमफ्राय कपिराइटसो जाहैसिगोन आरोना इसुआ महा बिपद ओमफ्राय मोननैसो मोसाखांबायमोन खोमा आरोना ओमफ्राय बेबायदि मोसाफुबाय थानायाव जों सफैबाय ओमफ्राय नै बेबायदि साजायनाया आं बांद्राय लाइटिंफोरखौ मोजां मोनलायलाङाखै मोफ्लाव मोफ्लिम बबेबा मोसाग्राखौसो मोजाङै नुहोलायलाङाखै आंथ' बारा सरबाय थादों आरोना बेफोरखौ खम खालामदो होननानैहाय फार्स्ट बेन्सावनो गेम आरोना सनाफोर जिरायफैनाया ओमफ्राय नै बेबायदि होदों आरोना सिगांनिफ्राय मोजांनिफ्राय मोजांसिन साजायलांगासिनो दङ माने आगोलावथ' बैसांसो लुयोमोन बिदि फिक्स गैयामोन आरोना जोंथ' बैसां लुरुब लुरुब मावलायनाय मोसाबोदोंमोन दाथ' स्पेसियेल जाहैबाय
देग्लाय जा बुरजा मालाय बान्था मोनदों जोलैफ्रा आयै फिसाफोर राननानै लाहैदोसो गोजोननाय थाबाय बिथांमोननि मोसानायखौ बयबो मोजां मोनदों गामिनि सोरनि फिसा हमनो हालिया रंजालि बैसागु फोरबो फालियो
बिथांमोना जाहैबाय बेंगलनि नङा गामिनिसो मा बिदि बुङो होमबा अयनाय माबायदि बैसो हाबा लाबावनो आंलाय माबोला हिनजाव मोनबावनो माबायदि बैसो हाबा लाबावनो आंलाय माबोला हिनजाव मोनबावनो आफाया बोरायबाय आइया बुरिबाय मावनो दांनो हिनजाव
बिहामजो हान्जा बिथांमोना गावना गावनांथार नायनो समायनानो खनसे गोबारै आखाइ हमनानै हो बिथांमोननि थाखाय दानिया नोंथांमोननि